दिनै बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनिफ्राय माखासे मिथिनो गोनां खोथाफोरखौ जोङो मिथिहोनो नाजादों। बिसेसकै खम समनि गेजेराव जोङो नैबे गभर्नमेन्ट गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो गोजौसिन फरायसालियाव जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जा जोङो थिसनना दोननाय स्कुल कमिटिफोरजों रायज्लायनानै थिसनना दोननाय फोरोंगिरि बिथांमोननो जा रां अनसुंथाइ हरनायनि खामानि जों बेखौ फोजोबबाय। जों हरदोनि फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो हरगोन देग्लाय 12,000 आरो थालांनाय रांखौ जोङो सेकेन्ड इनस्टलमेन्टआव खम दाननि गेजेरावनो जोङो बेखौ हरजोबगोन। जों मानो मोननै इनस्टलमेन्ट खालामदों? जोंनि फोरोंगिरि बिथांमोना दस्रा जबाव थाङो, फैसाखौ थांनाय बोसोराव जों खेबसेनो हरजोबनानै बिथांमोना जिहेतु आख' फिख' फैसाखौ रिटार्न हरफिननो हाया। ओंखायनो जाय बिथांमोना गुबुन गुबुन मोजां जबाव थांफिनो जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया। ओंखायनो देग्लाय जोङो 12,000 करि हरग्रोगोन 42 इनकाम्बेन्ट टिचार्सनो 42 फोरोंगिरि बिथांमोना जों हरगोन। बेवहाय मरिगाव जिल्लानि 9 30,000 करि मोनगोन। बे जिल्लानि रां डेभेलपमेन्टनि खामानि रांखौ जों सोना दोननायनि थाखाय जोंनि भेन्सार एलपि स्कुल, एमइ स्कुल, हायार सेकेन्डारि बा स्कुलफोरनि जायनाखि इनकाम्बेन्ट टिचार्स जायफ्रा मावबाय थादों बिथांमोननो थांनाय बोसोरावबो होदों, जों आगोलावबो होदों, जों खेबथामानो होबाय। देग्लायबो जोङो बुरजा हरगोन होनना सानना लादों। बिथांमोननि जायनाखि खामानियाबो जोंनिया जोब्बाय। दा जोंनिया फोरोंगिरि बिथांमोना माखासे बेवहाय अनलाइनाव एप्लाइ खालामना जाबाय। 115 जादों। 115 केन्डिडेट्सआव एप्लाइ खालामदों। बेयो बुरजासिन। जों मिथिनो मोन्दों माखासे एप्लाइ खालामो, थाबैनो एप्लाइ खालामदो जों जाहाथे रांखौ हरनो हायो। जोङो मैया दाखालि बिसायख'थिनि उनाव गभर्नमेन्ट एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाई स्कुल, हायार सेकेन्डारि स्कुलफोराव जोङो नायहैदोंमोन, आवगायलांदोंमोन बिथांमोनखौ लोगो हमनो। बेखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा होनदोंमोन स्कुलफोरखौ नायनानै जों नुनो मोनबाय स्कुलफोरनि बिसेसकै माखासे इनफ्रास्ट्राक्चार दरखार, दैनि माने बेबस्था आरो लेट्रिन बा वाशरुमनि बेबस्थाफ्रा थिग नंजोबा आरो माखासे क्लासरुमा थिग नङा। आरो बयनिख्रुइबो मोनसेखौ जोङो मिथिनो हादों, खम समनि गेजेरावनो गोबां गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना रिटायारमेन्ट जाना थांगासिनो दं, रिटायार जानो थांगासिनो दं। जेबो सासेल'खा, रिटायार जाबा मा जागोन? बेफोर जेंनाखौ जोङो मोगा मोगि जाबोदों। बेखौ जों सरकारजों बोरैहाय टेकआप खालामनो हायो जों रायज्लायबाय थादों। बेनिफ्राय जोङो आंगनबादि सेन्टाराव असमिया बिजाब सोलिबाय थायो। जों सरकारखौ होनदों जे थाबैनो बेखौ बर'नि साफायनांगौ। टिचार लार्निं मेटेरियेल्स आरो आंगनबादि सेन्टारनि जायनाखि लेखाफोर, मैया जोङो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ लोगो मोनदों, दाखालिबो लोगो मोनदों। बिथाङा जोंखौ सुबुरुन्थन होदों जे बेखौ माने ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंनि आब' अजन्ता नियग बायद'आ बेखौ नायो। ओंखायनो नोंथांमोना अजन्ता बायद'जों रायज्लायदो होनना बुंदों। गावनो बिथाङा बेखिनिखौ थिग खालामना होदों। गावबो जोंनि जानानै अभार टेलिफनाव बुंदों। जों लोगो मोननो मैया नियग बायद'खौ बिथाङा जोंखौ डिटेल्स लिरनो होदों। अबे आंगनबादियाव मा मा जागासिनो दङ, बेसेबांखिनि जोंनिया गथ' गथायफ्रा फैयो, बेफोरनि बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारा माबायदि बेखौ लिरनानै होनो दोनदों। जों बेखौ पेपार वर्कस खालामबाय थादों। बेफोरनि लोगोसे फैगौ 18 जुलाइ खालि खौसेथि बर' सुबुं आफादनि जायनाखि फाउन्डेसन डे, बेवहाय जोंनि काउन्सिला प्रत्येक बोसोर बिथांमोना जाखिनि लिस्ट होनाय, मालाबा 47, मालाबा 45, देग्लाय 30 स्टुडेन्ट, मेरिटरि स्टुडेन्ट क्लास 10नि बर' बिजोंजों पास जानाय 10 जों होगोन। आरो एसामिस बा एनि मिडियाम्स बेवहाय 10 जोङो 20खौ क्लास 10निखौ जों होगोन 10,000 करि। आरो हायार सेकेन्डारिनि गासै 10 जों 30 मेरिटरि स्टुडेन्ट बिथांमोननो काउन्सिलनिफ्राय 10,000 करि रां हरनायनि जानाखि बेबस्था, रां हरनायनि जानाखि खामानि जों फोजोबबाय। बेखौ 18 जुलाइ खालि फाउन्डेसन डे UBPOनि
बेवहाय बिथांमोना राननानै होगोन बेखिनिखौनो मिथिहोबाय लोगोसे बे समाव जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव मोनथाम बोसोर जों केन्डिडेट हरबाय बहुत बुरजा जाबाय जोंनिया 145नि गोजौआव जाबाय जोंनिया देग्लायबो जों हरगोन 20 सा देग्लायबो जों हरगोन आरो बिटिसि सरकारजों लोगो जानानै गुवाहाटीयाव 15 सा माने APSC कचिं बेबो जोब्बाय बिथांमोना प्रिलिमिनारि हयथ' एग्जामिनेसनावबो बा अन्यान्य एग्जामिनेसनावबो गुबुन गुबुन एग्जामिनेसन बिथांमोना भाग लाबाय दिल्लीयाव जोंना 15 सा UPSC कचिंनि केन्डिडेट बिथांमोना गबोबाय बिथांमोनाबो प्रिलिमिनारि एग्जामिनेसनाव जिरायबायनो होनना जों मिथिनो मोनदों दा बिथांमोन जे 30 सा APSC आरो UPSCनि जायनाखि केन्डिडेट जोंनि काउन्सिलनिफ्राय हरनाय बेखौ बिटिसि सरकारनि सोलोंथाइ बिफाना बेखौ जोंखौ मदद होबाय थादों देग्लायबो होगोन होनना बुंदों देग्लाय बिथांमोना गुवाहाटीयाव निटनि JEEनि IIMनि कचिं बिथांमोना लागोन होनदों 15 सा आरो दिल्लीयाव UPSC आरो APSCनि 15 सा केन्डिडेट होना बिथां मानव गेदेर रबिराम नार्जारि सोलोंथाइनि EM मानव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बे समाव जों साबायखर होदों बे हाबाफारिखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि जोंनि काउन्सिलनि गेजेरजों होदों बेवहाय जों मख'नांगोन आगोलनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो थांनाय बाराव खाबु होदोंमोन देग्लाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनो खाबु होगोन होननानै बिथांमोन सानैनो जोंनिफ्राय रोजा रोजा जोंनो मान बावनायखौ जासिदों आं खावलायदों जोंनि मास्टार समाजा जोंनि फोरोंगिरि समाजा जाहाथे आवगायबोयो जोङो आसाम सरकारनो जाखिनि जोंनि गिदिंनायनि रिपर्ट भेन्सार स्कुलनि जानाखि प्रसेस बे खामानिफोराव बिथांमोननि हेफाजाब नांगौ इतिमध्य डिपार्टमेन्टआ जोंनो भेन्सार स्कुलफोरनि हानि आरो स्कुला गोथां दंना गैया इन्सपेक्टर स्कुलनि लेखाफोर होदों बेवहाय जाहाथे जोंखौ फोरोंगिरि समाजा सहाय खालामो गोजोनथों